खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। जोंनि समाजाव आथिखालाव सोलिबाय थानाय जि समाज बेरेखा खामानिफोर, बे समाज बेरेखा खामानिफ्रा थारैनो जोंनि समाजखौ नोरजिया खालामदों आरो बे समाजारि बेरेखा खामानिफोरा थारैनो जोंनि लाइमोनफोरनाव खोब गाज्रि गोहोम गोलैसिनदों, जायनि थाखाय दिनै जोंनि लाइमोनफोरनि फिउचारा, जोंनि लाइमोनफोरनि जा इयुन, बेफोरो दिनै जोबस्रांनायनि लामायाव। दा बेखायनो सम थानायावनो जोङो जोंनि गेजेराव आथिखालाव बांबोनो हमनाय बे समाजारि बेरेखा खामानिफोरखौ जोङो होबथाथारनो नांगोन। दा बेखायनो दिनै जोंनि कख्लाबारि समस्थिनि बेन्दोंआव थानाय चापागुरि कख्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो मोनबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, रुपुहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, सिलबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, जाला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बे गौथुमफोरनि बानजायनायाव मोनसे जथुम जानानै थाङो, जाय जथुमाव जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबि, समाज मावथि, फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। आरो बे जथुमावहाय आथिखालाव जोंनि गेजेराव सोलिबाय थानाय समाज बेरेखा खामानिफोर, बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। दा सावरायलायनायनि गेजेरजों जों बयबो दिनै मिथिनो मोन्दों जे जोंनि गेजेरावबो, जोंनि नैबे ओनसोलावबो माखासे समाजारि बेरेखा खामानिफ्रा जागासिनो दङ, जाय समाजारि बेरेखा खामानिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि बे ओनसोलनि दावगाफुनाय जा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, बिसोरनो बांसिन गाज्रि गोहोम गोलैदों। दा बेखायनो बे समाजारि बेरेखा खामानिखौ सम थानायावनो होबथानांगोन होननानै बे जौथुमनि गेजेरजों दिनै मोनसे आफाद दानानै लायो, जाय आफादनि गेजेरजों जोङो समाजारि बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय दिनै थिरांथा लानाय जायो। दा समाजारि बेरेखा खामानि होननानै बुङोब्ला जों गुबैयै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव आथिखालाव जा ड्राग्स एबा निसानि जा गोहोम, बे गोहोमखौनो जोङो बुंनो नांगोन। दा ओंखायनो जोंनि लाइमोनफोरखौ बे गाज्रि गोहोमनिफ्राय जों माबोरै होबथानो हागोन, बेनि थाखाय गुवारै सावरायलायनानै गामि गामि थांनानै लाइमोनफोर आरो बिसोरनि बिमा बिफाफोरनि गेजेरावहाय मोनसे एवारनेस होनांगौनि थाखाय दिनै थिरांथा लानाय जादों। आरो बिनि अनगायैबो दिनै बोथोर सफैनाय हिसाबै जोंनि गेजेराव फुजा मेलाफोर जागोन आरो बे जोंनि जायगायावबो गोबां फुजा मेलाफोर जाग्रा थावनिफोर दङ। दा बे थावनिफोरनि फुजा कमिटिनि दैदेनगिरिफोरजों रायलायनानै जाहाथे फुजाखौ गोलाव सम लाखियाबालासिनो गुसुं समनि गेजेराव फोजोबनाय जायो, बेनि सायावबो गुवारै सावरायनानै मोनफ्रोमबो फुजा कमिटिनो खावलायनानै लाइजाम लिरनायनि थाखाय थिरांथा लानाय जायो। आरो बेजों लोगोसेनो बे फुजा मेलाफ्राव जाहाथे जौ आरो जुवानि दखान जाया, बेनि थाखायबो मोनफ्रोमबो फुजा कमिटिफोरखौ खावलायनांगौ होननानै दिनै बिथांखि लानाय जायो। दिनै फुजा मेलाफ्राव थांनानै जोंनि लाइमोनफोरा जे एक्टिभिटिस दिन्थिहैयो, जे खामानि मावहैयो, थारैनो बेबो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। दा ओंखायनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर, दावगाफुनाय जा लाइमोनफोर, बे लाइमोनफ्रा जाहाथे बे फुजा मेलानि गेजेरजों गाज्रि एक्टिभिटिस दिन्थिनो हाया, गाज्रि खामानि मावनो हाया, बेनि थाखायबो गुवारै सावरायलायनानै माखासे थिरांथा लानाय जायो। दा ओंखायनो आङो खावलायनो नागिरदों जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ, जाहाथे बे समाज बेरेखा खामानि मावनायखौ होबथानो थाखाय आवगायबोनाय बे गौथुमखौ जाहाथे नोंथांमोना बयबो हेफाजाब होयो। मानोना दिनै जों बयबो मिथिगौ, जोंनि इयुना जाबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो। बिसोरनो जोंनि समाजनि इयुन, जोंनि न'खरनि इयुन आरो जोंनि हारिनि इयुन। नाथाय जों दिनै नुदों, बे लाइमोनफ्रानो दिनै गाज्रि लामाथिं थांनानै बे समाजखौ आरो जोंनि समाजनि इयुनखौ थेर बेथेर खालामनो थांगासिनो दं। दा बेखायनो जोंहा साफ्रोमहाबो बिबान दङ जे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोजां लामा दिन्थिनानै बिसोरनि इयुननि थाखाय जोंहा बयबो खामानि मावनांगौ दङ। दा जियानो जादोला, जोङो साननैसो उनावहाय जोंनि दिनै बे जथुमनि गेजेरजों जा बिथांखि लादों। बे बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय थियारि जादों। बेवहाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मददखौ हांख्रायनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्तआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमावबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बायगिरिया मोननो हागोन आरो सिट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन, बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6000399187आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।